Kalambai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव दा गोबां कमेन्ट्स फैगासिनो दंमोन जे आदाया 100k जायोबा फेस रिभिल खालामगोन होननानै माने खालामाखै स' लोगोफोर फाइनालि खालामबाय फेस रिभिल दिनै आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव फाइनालि 100k जाबाय थेंक इउ सो माच गासैनिसिमबो नोंथांमोननि जोबोर अनसायनायाव सापर्ट होनायाव फाइनालि दिनै बे स्टेजाव फैनो हाबाय and 100k सक्सेस खालामनो हाबाय नोंथांमोननि अननायाव स' गासैखौबो थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थागोन आपकामिंआवबो आरो आंबो नोंथांमोननो हानाय एसेबां जाहाथे इनफरमेसन होनो हायो स' आंबो बेखौनो हास्थायो आरो नोंथांमोननो लाना फैगोन दा लोगोफोर आंनि इन्ट्र'खौ होनसै दा आं बबेनि आरो मा मुं नङा होमबा गोबां नोंथांमोना सोंबाय थायो खायसे मिथिखायो आंनि लोगोफ्रा मिथिखायो जाय बिथांमोना आंनि लोगोफोर स' गोबां स्टार्टिंनिफ्रायनो सापर्ट होबोदों दिनैसिम थेंक इउ सो माच नोंथांमोननिसिम आरो जायफ्रा गोदान नोंथांमोनाबो फुल सापर्ट होदों सिगांनि बायदि जेरै माखासे साबस्क्राइबारफ्रा सिगांनिफ्रायनो सापर्ट होदों थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो दिनैसिम होगासिनो दं आरो होबाय थागोन आं बेखौनो मिजिंथिबाय स' लोगोफोर आंनि मुङा जाबाय फुंखा ब्रह्म आरो आंनि हम डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि अके स' आङो उदालगुरिनि खायसेया सानो क'क्राझार बाट आङो नङा आं जाबाय उदालगुरि हम टाउना उदालगुरि मेन टाउन गासैबो उदालगुरि पस्ट अफिस स' नोंथांमोनाहाय मिथिबाय दिनै आंनि मुङा जाबाय फिन खनसेबाव फुंखा ब्रह्म एन्ड हम टाउना जाबाय उदालगुरि दा बाथ्राया जाबाय लोगोफोर स' 100k जाबाय नालाय आं नोंथांमोननो सिगाङाव बुंदोंमोन जे लाइभ फैयोब्ला आङो बुंदोंमोन कि माने 100k जाबासो फेस रिभिल खालामगोन होननानै स' खायसे गोबां कमेन्ट्स खालामो आदा नों मानो मास्क गानबाय थायो ना मानो लाबाय थायो दा प्रमिस लानाय दंमोन आरो 100k जायोब्ला आङो फेस रिभिल खालामगोन होननानै स' फाइनालि दिनै खालामबाय एन्ड थेंक्स गासैनिसिमबो स' नोंथांमोननि अननाय सापर्टआवनो दिनै बे स्टेजाव फैनो हादों बेनो जाबाय 2 इयार्स लाबाय चेनेला 100k जानो गोबां नाजानायनि गेजेरजों आंबो नाजादों नोंथांमोनाबो सापर्ट होदों स' बिनि गेजेरजों दिनै फाइनालि 100k जाबाय आरो आं आसा खालामो नोंथांमोना आपकामिंआव स' बेबायदि सापर्ट होबाय थागोन आंबो नोंथांमोननो जब्स रिलेटेड आपडेट लाबोगोन जब्सनि टेक्निकेल एडुकेसन एन्ड माखासे स्किम्स रिलेटेड स' आं नोंथांमोननो लाबोबाय थागोन स' जेसेबांनो इनफरमेसन मोनो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन दा जायखिजाया नोंथांमोनाबो अननाय होबाय थाबानो जाबाय आरो गोजौ फारसे दावगालांनो हायो जाहाथे आंबो स' बिनिफ्राय दायो नोंथांमोनाथ' खायसे सिनायबाय जानांगौ खायसे सिनायाखै नङा होमबा स' जायफ्रा सिनायो नोंथांमोनाहाय बहाबाफोर नुयोब्ला स' नोंथांमोना रायदावबानो जाबाय आंथ' दा सिनाया नोंथांमोनखौ नङा होमबा स' नोंथांमोनाहाय रायदावबानो जाबाय आरो भइस होबानो जाबाय रायदावबानो जाबाय आंथ' सिनायथ'वा नालाय दायो उनावहाय सिनायलांगोन लासैनो एन्ड बेनिफ्राय 100k सेलिब्रेसन फैथारसिगोन माखासे भिडिअ आरो लोगोसे सिलभार प्ले बाटन आं एप्लाइ खालामबाय क्लेम खालामबाय बेखौहाय क्लेम खालामनांगौ आरो क्लेम खालामबासो मोनो नोंनावहाय माने इलिजिबल जायोबा 100k जाखांनायनि उनावहाय मेल फैयो नालाय मेलनि थ्रुयै नोङो बेखौहाय एप्लाइ खालामनांगौ बेनिफ्राय 2 weeks लायो 2 weeks टाइम होयो आरो बेनि गेजेराव बाय पस्ट सफैगोन आरो स' बिराद गोजोननाय मोन्दों बुहुत गोजोननाय मोन्दों 100k गोबां एक्साइटेड जादों नोंथांमोनाथ' भिडिअ नुखांबायना दाखालि 100k जायोब्ला माबायदि मोनो बिनिफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे आं लाइभ फैनाय समावहाय जेब्ला 100k जायोना अब्ला आं बिथिंहाय जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि फट' दोनगोन होननानै आं बेखौ दोनगोन आं प्रमिस लाबाय दोनगोन एन्ड बेनिफ्राय स' बिनिफ्राय मा आङो सिलभार प्ले बाटनखौबो बे साइडआवहाय दोननाय जागोन आरो गाइस थ' बेनोमोन आं इसेबां बिदि अन केमेरा बारा बुंफेरा हेबिट गैया थ' जियानो जा लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय टाइमावहाय बड' जब इनफो अफिसियेलखौहाय सापर्ट होबाय थागोन आंबो नोंथांमोननोहाय जेसेबां हायो शेयार खालामगोन एक्सपिरियेन्सखौहाय स' बिनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामो आदाया मा खालामो फरायगासिनो दं नामा बा आदाया बेसेबां फरायनाय आरो बेसेबां फरायाखै नङा होमबा स' बयबो मिथिनो लुबैखायो बेथ' नंगौ नङा होमबा सोरनिबा डिटेल्सखौहाय सोरनिबा बाय'खौहाय मिथिनो लुबैनाय थाखाय नङा होमबा थ' लोगोफोर आङो डिग्रि कमप्लिट खालामनानै माने दोनबाय आरो बिनिफ्राय मास्टार्स खालामासै जास्ट डिग्रि कमप्लिट खालामनानै थाबाय बे टाइमावनो आङो माने कन्ट्रेक्सुवेल जब मोन्दोंमोन सिगां 2018 आव मोन्दोंमोन आरो 2018 नि सिगांनो आं ग्रेजुवेट जाखादों बिनिफ्राय 2 इयार्स ओरैनो थाबाय एन्ड बिनिफ्राय जब्स नागिरबाय थाबाय थ' बेखायनो एसे एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामो आरो जब्स रिलेटेड बे कन्टेन्टखौ लाबाय आरो आं बासिनानै जाहाथे हेल्पफुल जायो बयनिबो थाखाय स' जों सिगाङाव बारा मिथियामोन ना माबायदि जब्स फैयो ना बेनिफ्राय क्वालिफिकेसन एन्ड क्राइटेरिया माबायदि नांगौ नाङा जों बारा मिथियामोन नङा होमबा एसामिस हिन्दीयाव जों बारा बुजियामोन स' बेखायनो आं सानबाय प्रेक्टिकेलि आङो खस्थ' मोनबोनाय जे माबायदि एप्लाइ खालामनांगौ जोंनि समावथ' गासैबो अफलाइनसो जायोमोन स्पिड पस्ट खालामलायनांगौमोन दाथ' अनलाइन जाबाय जोबोर इजि जाबाय नङा होमबा स' जोंना एडमिटआनो फैयामोन सिगाङावहाय मिस्टेक खालामबाय थायोमोन माखासे नटिफिकेसन नायामोन नालाय दा बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो जि
स्टेप लाबाय जे आं प्रेक्टिकेलि खस्थ' मोनबोनाय नङा होमबा कल लेटारानो फैयामोन बेखायनो स' रोङामोन नालाय जोङो सिगां माने आं रोङामोन आरो दा आं रोंबाय बेखायनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनानै बे कन्टेन्टखौ लानाय जाबाय हाउ टु एप्लाइ नङा होमबा हाउ टु एप्लाइ बा क्राइटेरिया माबायदि नांगौ स' बिनि सायावहाय आङो स्टेप बाय स्टेप भिडिअ लाबोगोन दा लोगोफोर आङो मा खालामो गोबां कमेन्ट्स खालामो आदाया मा खालामो नङा होमबा दाबो प्रेजेन्टआव आङो जबावनो दङ लोगोफोर कन्ट्रेक्सुवेल जबावनो दङ ग्रेड 3 हिसाबै आरो नोंथांमोनाहाय खायसे मिथिगौ मा मावो खायसे मिथिया स' बेनिफ्राय आं बेखौ नेक्स्टआव फुल एक्सप्लेन खालामसै बाट दायो प्रेजेन्टआवहाय कन्ट्रेक्सुवेल जब आं दंथ'यो आरो एंगेज जानानै दा ग्रेड 3 लेभेलावहाय स' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आंनि माखासे डिटेल्सखौ मिथिबाय एन्ड नेक्स्टआव नोंथांमोनजोंहाय स्टेप बाय स्टेप लाना फैगोन दा नोंथांमोना गोसोआव लाखिदो बड' जब इनफर अनारनि नामा जाहैबाय आङो माने फुंगा ब्रह्म उदालगुरि हम डिस्ट्रिक्टआव उदालगुरि स' थेंक इउ गाइस नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होबाय थादो एन्ड गोजौ फारसे नोंथांमोनाबो आंखौहाय दावगालांनो स्कपखौ होदो स' बाय बाय